BTCआव साख्रि थिसननायनि नामाव गेदेर केलेंकारि सा-8 बिनायसाफोरा उइदाउट इन्टारभिउ ट्रेन्सपर्ट बिफानाव जयनिं जानानै गोख्रों अजद सिखांदों। 17 बोसोर BTCनि खुंथाय गोहोआव थानाय BPF सरकारनि हेंथायै गोबां कारापसन अजद सिखारदों। जौगालु बिथांखिनि अनगायैबो साख्रि थिसननायाव गेना खान्थिया रोखा बेरखांनाय नुनो मोन्दों। थांनाय बावैसो सान सिगां UPPL दोलोनि CWCनि सोद्रोमा पृथ्वीराज नारायण देब मेसआ आरटिआइ होनायनि गेजेरजों ट्रेन्सपर्ट बिफानाव उइदाउट इन्टारभिउ सा-8 बिनायसाफोरनो BTCनि गोजौ थाखोनि बिफानगिरिफोरा साख्रि थिसननानै गोख्रों अजद सिखारदों। BTC जी नेকি इमान कष्टर फलत इमान संग्राम इमान मुभमेन्टर फलत हल किन्तु लास्टत गई आमी कि देखो BPF-ए तेओलोकर केवल निजर सेला निजर सामसा निजर दालाल बिलाकहे तेओलोके एपइन्टमेन्ट प्रदान करे तदुपरि कोनो परीक्षा नपताके आरो सबतके माने डाঙर कथाटु हल आपुनि जदि कैंडिडेट नम्बर 4 8टा कैंडिडेट আছে कैंडिडेट नम्बर 4 जदि चाय श्री रोनेल रबिनसन मुसाहारी सन अफ श्री रबिनसन मुसाहारी तेओक द्वितीय ओदालगुरित एपइन्टमेन्ट प्रदान करा होइसे एसिस्टेंट एनफोर्समेंट इन्सपेक्टर हिसाबे द्वितीय अफिस ओदालगुरित এই যিজন रोनेल रबिनसन मुसाहारी तेओ हल रबिनसन मुसाहारीर सन्तान पुत्र आरो रबिनसन मुसाहारी कोन रबिनसन मुसाहारी आसिले आमार आउटगोइंग प्रिन्सिपाल सेक्रेटारी BTC गवर्नर रूल लागू होवार आगते BTC एडिशनल प्रिन्सिपाल सेक्रेटारी हिसाबे तेओ काम करिसिले तार पिছত प्रिन्सिपाल सेक्रेटारी हिसाबे तेओ पदोन्नति लाभ करिसिले आरो रबिनसन मुसाहारीए निजर सन्तानक आनकि निजर कैंडिडेटक जी प्रिन्सिपाल सेक्रेटारीए आनक ভাল रास्ता देखाब लागे आनक डिसिप्लिन देखाब लागे करापशन फ्री गवर्नमेंट करिब लागे किन्तु हेया नकरि तेओ कि करिसे तेओ निजर सन्तानके दुर्नीतिर पथत माने गई केलेंकारिर जरियते निजर सन्तानक एसिस्टेंट एनफोर्समेंट इन्सपेक्टर हिसाबे नियुक्ति प्रदान करिसे। আজি মই ইয়াৰ জৰিয়তে এইখন ডকুমেন্টটো দাঙি ধৰিলো তদুপৰি মই আপোনালোকৰ আগত অৱশেষত ইখিনি ক'ব বিচাৰিছো যে আমি যিবোৰ মানুহে দৰাচলতে বড়ো আন্দোলনত কষ্ট পাইছিলে বড়োলেণ্ড আন্দোলনত বহুতে কষ্ট ভুগিবলগীয়া হৈছিলে নানা আৰ্মি পুলিচৰ ফালৰ পৰা বন্ধৰ ফালৰ পৰা লাঠি চাৰ্জৰ পৰা সংগ্ৰামত বহুতো মুখলং শ্বহীদ হ'বলগীয়া হৈছিলে তেওঁলোকৰ পৰিবাৰক কিন্তু কোনেও চাকৰি দিবলৈ খবৰ নাই। তেওঁলোকৰ পৰিবাৰে আজি ভাত খাইছে নে নাই তেওঁলোকৰ পৰিবাৰৰ আজি কাপোৰ পিন্ধিবলৈ আছে নে নাই হেয়া চাবলৈ কিন্তু সময় নাই। কিন্তু BPF চৰকাৰে কি কৰিছে নিজৰ নেতা পালি নেতা আনকি নিজৰ প্ৰিন্সিপাল সেক্ৰেটাৰী ৰবিনसन মুসাহাৰীৰ সন্তানক দুৰ্নীতিৰ জৰিয়তে বিনা পৰীক্ষাত এপইন্টমেন্ট প্ৰদান কৰিছে। एरैहाय BTCआव खुनु बिफानावनो साख्रि थिसननायनि मुङाव इन्टारभिउ खुंफुंनाय जायाखै होननानै सेन्ट्रेल सिलेक्शन बोर्डनि चेयारमेन राजेन्द्रनाथ ब्रह्मआ बिथाङा रोखायै फोरमायथियो। अब्ला BTCआव उइदाउट इन्टारभिउ साख्रि मावनो हायो ने? बिनि थाखाय आसामनि रायजो बेंगिरि जगदीश मुखी आरो BTCनि गाहाय एडमिनिस्ट्रेटर राजेश प्रसादआ नायबिजिरगोन ना? साख्रि जा ओंखारो BTC गभर्नमेन्टआव जानाखि फैयो स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय सेंक्शन फोर्सनि एजेन्सि बेफोरखौनो मोननानै माने BTC गभर्नमेन्टआ सब अके खालामनानै जोंनो हरो एडभार्टाइज आरो इन्टारभिउ लानानै सिलेक्शन खालामनानै BTCनो हरनांगौ एपइन्टमेन्टनि थाखाय। दा बे मथे जों जेब्लानो मोनो जों साननानै नायो जे एभरिथिं इज अके बाट फाइनान्शियली एन्ड इन टार्म्स अफ एडमिनिस्ट्रेशन दा बेफोरखौ लानानै जों एडभार्टाइज होयो आरो रिटेन आरो अरेल मोननै रोखोमनि इन्टारभिउ लानानै जों फाइनाल खालामनानै हरो बे मथे एपइन्टमेन्टआ जायो आरोखि। जोंनाव दासिमबो जेबो माने गन्डगोल जाफेराखै जेबो उसुबिदा जाफेराखै जोंनाव। माखासे राइट आरटिआइ एक्टिभिस्टफ्रा अजर होदों साख्रि बबेबा डिपार्टमेन्टआव गोबां डिपार्टमेन्टआव माखासे इलिगेलि साख्रि होदों बे बेलायाव सारा बेसेबां फोरमायथि दङ? जोंहा जेबो फोरमायथि गैया बिनि सोमोन्दै बायरा होनाय जोंनि एक्टियारनि बाहेरायै जोंहा जेबो मावनांगौ गैया
जोंनाव सौफैब्लासो जों मावो जोंनाव सौफैयाब्लाथ' गैला बेनि गेजेराव बारग' प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिटिसिनि रबिनसन मुसाहारि नामाबो ओंखारफादों फोसाव बिजोङावबो ओंखारबाय दा बेनि आरटिआइ होग्रायाबो होबाय बेनि सायाव सारा मा बुंनांगौ दङ जेबो आं बुंनो हाया खारन मिथिया बे जिनिसखौ जेबो मिथिया जेबो नलेजाव गैया जों मिथिनायाव सिएसबि सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डआ मोनसे अट'नमास बडि माबायदि हाबाफारि मावगासिनो दङ रायजो राजाफोरनि सिबिनाय बे ओनसोलनि साख्रि सोनाङानि सायाव मा मा हाबाफारि मावदों सारा फंनैसो बुंनो बेखौ आङो 2 बोसोरानो बारबाय गासै 17 मेम्बार्स दङ साफिसियेन्ट मेम्बार्स दा बेवहाय जिखिनिखौ हागौ जोङो मोजां खामानिखौनो मावगासिनो दङ आरो माखासे रिफर्मेसन रिगार्डिं कुइसन सेटिं ओमफ्राय इभेलुएसन आरो एक्सपार्ट मानसिनि दारै इभेलुएसन बेफोर खामानिखौ जोङो मेसिभ भाबैनो रल लानानै खामानि मावगासिनो दं खारन आंबो सासे माने 40 बोसोर मास्टार मावनानै 9 बोसोर भाइस प्रिन्सिपाल 11 बोसोर प्रिन्सिपाल मावनानै सेबाजों आसाम हायार सेकेन्डारि काउन्सिलजों मानेकि लोब्बा लानानै बेफोर एग्जाम कन्डाक्टनि सोमोन्दै आंहा माखासे अभिज्ञता दङ हिसाबै आं बेफोर आंनि केपासिटिखौ आं बाहायगासिनो दङ आरो बयबो सापर्ट मोनदों दा क्वालिटि बेस जोङो कुइसन सेट खालामनांगौ इभेलुएसन खालामनांगौ नट अनलि बाय दि मेम्बार्स एलन दा बेहाय एक्सपार्ट मानसिफोरखौनो रासिन गुरुत्त होनानै खामानिफोरखौ इभेलुएसन आरो कुइसन सेटिं बेफोर खामानिखौ आं मावगासिनो दङ दा बेहाय रायजो राजाफोरनि थरफनिफ्राय सानथ्र'हायै माने बिजाथिफोर थायो साख्रि बाख्रि मोननो थाखाय दा बेवहाय क्वालिटि बेस होनो थांनायावहाय जथेस्थ' माने प्रेसार गैया नङा दङ दा नाजायो बयबो मोननो खिन्थु साबसेया मोननो आरो जों क्वालिटि बेसाव माने साख्रि होनो नाजानायावहायनो बहुद खस्थ' मोना नङा मोनगासिनो दङ जाहाथे बिदि दाजाथों आं रायजो राजाफोरखौ नोंथांमोननि बे चेनेलनि थ्रुयै आङो रिकुवेस्ट खालामबाय आरोखि बयबो जाहाथे एकदम क्लियार भाबैनो मानेकि आइडियाफोरखौ लानानै थिग भाबैनो जाहाथे खामानिफोरखौ जोंबो मावनो हायो खारन क्वालिटि गैयाबा नों अफिस मेनटेन खालामगोन साख्रि मावहैगोन मास्टार मावहैगोन बेथ' गोरलै खोथा नङा रायजोफोरनि थाखायसो खामानि मावनायनि थाखाय जों सिएसबि So we are committed.